लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायहरबाय लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलां लोगोफोर आरो लोगोसे लाइक साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामनानै हो लोगोफोर अननानै। जोंहा दिनै खैजोमा बिदै हाननो नागिरदों लोगोफोर पेटलाया। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। बाहायावनो एफ्रुबाय। बै दालायाव इयावबो दं। हा खैजोमा जाग्रा बाल्थिंखौ लाना खारदोलाय दा। ओइ नै बाहायानो दं। बाहायानो दंबावो। नै लोगोफोर खैजोमा बिदैया। खैजोमा बिदैखौ एवनोसै एबार। सामब्राम बानलु हानानै लाबाय। Moncinan लोगोफोर। लोगोफोर खैजोमा बिदै एवनाया मोनबायानो नै। खैजोमा बिदै भाजा। गोथावथार नुबाय।